snacks होदों, apple juice होदों, बेनिफ्राय बायदिसिना snacks nih, लोंग्रा-लोंग्रा. New Alipurduan. Aku longsay, dugainaङा. Saha नुबाय नामा बायदि? लगायबाय, जाबायबो. दिनै फार्स्ट टाइम बान्दे भारत एक्सप्रेसखौ गाखोसिगोन. आङो दा क'क्राझारनिफ्राय सिलिगुरियाव थांगोन. गुवाहाटीनिफ्राय क'क्राझाराव सौफैयो राइट टाइमा 6:57. बिदिनो एसे एनै लेट जानानै most of the time 7:10 नङाबा 7:15 नङाबा 7 बिदियाव सौफैयो जाहैदों. ट्रेना फैबायनो एनाउन्समेन्ट होगासिनो दङ. जेब्ला ट्रेना फैगोन अब्ला आं नोंथांमोननो देखायजोबसिगोन. जिरायनाय लोगो-लोगो दसेनि उनावनो नै snacks होदों, apple juice होदों, बेनिफ्राय बायदिसिना snacks nih, लोंग्रा-लोंग्रा. New Alipurduan. आरो दै बथलसेबो मोनदों. टिकेटनि प्राइसखौ लादों क'क्राझारनिफ्राय निउ जलपाइगुरि एनजेपिसिम 900 something, almost 1000 बायदियानो. Aku longsay, dugainaङा. Saha नुबाय नामा बायदि? लगायबाय, जाबायबो. दिनै फाइनाली फार्स्ट टाइम गाखोनो मोनबाय वन्दे भारत एक्सप्रेसखौ. ओंखामबो मोनजानोसै नै. दाउ बेदर, दालि, ओंखाम, ओमफ्राय नै आलु, ओमफ्राय नै रटिबो. बेनिफ्राय बेयो दही, गाइखेर दाखा. जाखांबाय, उदै गेन्द्रा जालायबाय. वाशरुमा बिराद स्पेशियास, आयनायाबो बिराद गिदिर. आरो एर'प्लेननि सिंनि बायदिसो नै वाशरुमा. बाहाय प्लास होबाय, बेनिफ्राय नै बथल जाबाय. नुबायना गुसुं जाबाय. एर'प्लेन सिङाबो गिदिर. एनजेपि सफैनो नागिरबायानो. 3 hoursनि एसे खम लादों क'क्राझारनिफ्राय एनजेपिसिम. मोनथारसै. डिसप्ले बर्डआव स्टेशननि नाम, डेट, टाइम, बेसेबां किल'मिटार दंबावो, बेसेबां स्पिड खारो, सेस देखायजोबखायो. एनजेपिआव सौफैबाय. टाइमाथ' मोनानि 10 बाजियानो जाबाय. क'क्राझारनिफ्राय मथा मथि 3 घन्टायानो लादों. आङो दा हरावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थासिगोन. सिलिगुरियावबो बड'लेण्ड गेस्ट हाउस दं. बेनिफ्राय आङो गाबोन बेलासियाव काठमान्डु नेपालाव दावबायगोन. आंना सिलिगुरिनिफ्राय काठमान्डुसिम डाइरेक्ट बास दं गाबोन बेलासिनि 3 बाजियाव. आंखौ दा बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय रिसिभ खालामनो माखासे ब्रादारफ्रा फैगासिनो दङ. आं दा बेखौनो नेगासिनो दङ. हे आदा, बेंगलनि. बेंगलनि ना? अनिल कार्जी. अनिल कार्जी ना? ओमफ्राय ओरैहायलाय ब्रादारालाय? बेबो बेंगलनि. बेंगलनिखा? दे आसामनि ना? ब्रादारमोन आंखौ लांनो फैदों नै एनजेपि रेलवे स्टेशननिफ्राय. बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सफैबाय. आदामोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय. आंखौ रेलवे स्टेशनसिम थांनानै लाबोबाय. दा रेस्ट लानोसै. बेनिफ्राय गाबोन फुङावहाय एसे बेरायनानै देखायनोसै खाथि खालाखौ. गुड नाइटसै. गुड नाइट. गुड मर्निं. मैयाथ' मोना जादों नालाय ओंखायनो देखायनो हायासै. दा फुङाव सिखारनानै नै आदाजों एसे बेरायनो नागिरदों बे बड'लेण्ड हाउसनि खाथि खाला. बे सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउस. आदा खोनादोंमोन बिनि हाखौ सोरबा दान होदोंमोन होननाय? जोंनि बे स्रां कमप्लेक्सआवहाय आरोखि 65 फेमिलि मोनसे ससाइटि दङ, बिसोर बायनानै बेखौ दान होदों आरो. दान होदों 9 काठा. बियो बर'फोर नामा? औ, गाथों बर' लागा बेटिं. वेस्ट बेंगलनि बर'फोर? वेस्ट बेंगलनि, आसामनिबो दङ. आसामनिबो? 16 बिगा हा बायदों बेटिं टटाल. टटेल बिसोर ज' जानानै 16 बिगा हा बायदोंमोन. बेनो नै बिल्डिंआ नुबायना? जोङो दा सिङाव हाबनानै देखायनोसै. मैयाथ' देखायनो हायाखै नालाय. उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल बड' कालचार सेन्टार काम गेस्ट हाउस जाहैदों. फार्स्ट फ्ल'रावहाय रिसेपसन,
सिङाव जिरायग्रा सफाफोरबो दङ बेनिफ्राय आदा टटेल बेसेबां रुम दङ टोटाल 18टा 18टा रुम VIP मोननैखौ गारनाय अ आरो कनफारेन्सबो दङ कनफारेन्सबो दङ ना डरमेटरि मोननै दङ आरो कनफारेन्स दङ रुम मोनसे ओमफ्राय स्पेशल VIP रुम मोननै दं बे सोरनि थाखाय चिफ डिपुटि चिफ अ ओमफ्राय बै जेनेरेल पाब्लिकफोर थाफैग्रा रुमफोरनि रांफ्रा बेसेबां लायो जेनारेलि बिनसे निये माने सिंगल बेड जेटा डबल सानै उन्दु जायो औ बे जाबाय 550 550 बेनिफ्राय जेटा सिंगल मोनसे डबल मोनसे बेड बे 650 अ डमेट्रियाव थायोबा बेसेबां लागोन मेट्रेस मोनसेयावहाय 100 टाका ओरैनो जेनेरेलि बाहाय माबायदि मानसिफ्रा थाफैयो मानसिफोरालाय बिराद फैयो बहाय बिराद फैयोना माने पेशेन्टनि थाखाय रासिन फैयो मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय थाफैयो रासिन 4 दिन 5 दिन निसान थायो बेनिफ्राय जायफ्रा बे सिक्किम एबा दार्जिलिं बेरायनो फैग्रा बे सिजन वाइज बांसिन जायो फुल जायो माबायदि मानफ्रावहाय गिबियावनो जुलाइनि पूरा जुन जुलाइ फुल मन एकदम बे समाव सामार भेकेसनबो जाबाय नालाय बेयो डाइनिं हल बाहाय ओंखाम जायो किटचेन ओमफ्राय मा मोनजानो हायोलै आदा जोंनिलाय बर'नि संग्राफ्रा गाथों बर' लागा बर'नि जानाय लोंनाय गाथों बारा मस्ला मस्लि गैया गावबो अर्डार खालामनानै जानो हायो एखमबा एबार आं थानाय रुमखौ देखायनोसै रुमा बिराद गिदिर सफा दङ बेनिफ्राय सिंगल बेड आरो टिभिबो दङ नै टिभि नायनो हायो आरो सिङाव मोनसे रुम दंबावो रुमा एसे लेथ्रा जाबाय डाबल बेड बेनिफ्राय एयार कनखा आरो फांखाबो दङ आलमेरा मोनगोन आरो बेनिफ्राय मिरर दङ सिङाव बाथरुमाबो स्पेसियास वेस्टार्ननि गिजारबो दङ हेन्ड वाश बेसिन ओमफ्राय बेहाय शावार बेलकनिबो मोनो बाय बिराद गिदिर खामसालि दङ आरो बायह्रायाव जिरायनानैबो इन्जय खालामनो हायो सोरबा न' लुनानै थाफैबाय आरो सोरबा दाबो लुथ'वाखै सोरबा फानफिनबायबो जोङो आदाजों आंजों एसे बे सोरां रेसिडेन्सियेल कमप्लेक्सखौ थाबायनो ओंखारबोबाय टटेल 16 बिगामोन जाहैदों अल टुगेदार 64 फेमिलिसफ्रा ज' जानानै बायदोंमोन सोरबा न'खौ लुफैबाय बिल्डिं गिदिर लुथारदों सोरबा आरो खोनानो मोननाय बायदिबा सोरबा फाननानैबो थांफिनबाय जाहैदों नाथाय रुल बानायखानाय बे हाखौ गुबुन हारिनो फाननो मोना बर'नोल' फाननो मोनो आरो सोरबा माने डाबल बायनानै लाखिबायबो जायफ्रा बायनानै लाखिनो हादों हाफोरखौ खोनानो मोननाय बायदिबा बे लामा आरो ड्रेनखौ सिगांनि चिफ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बानायना होदों जाहैदों लामाखौबो ड्रेनखौबो नोंथांमोनहा बे सिलिगुरि बायदियाव बर'फोरनि रेसिडेन्सियेल कमप्लेक्सखौ नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोनहा एसे कमेन्ट्सआव लिरहरदो जोबोद सान्थि मोजां लामाखौ खेबसेनो गुवार बानायखादों नोंथांमोनहा नुनो हाबाय नै सोरां रेसिडेन्सियेल कमप्लेक्स ठाकुर पानचन बर्मा रड वार्ड नाम्बार 42 जाहैदों बाहाय गेट दङ खयथायाव फाङो गेटखौ गेटआ 10टा থেকে बन्द करो 10टा থেকে ना नोंथांमोनहा नुबाय ना जोबोद मोजां जादों जोंनि बर'फ्रा बेबायदि खौसेथियै हा प्लट बायनानै मोनसे रेसिडेन्सियेल एबा कल'नि बानायना लादों जोबोद गाहाम जादों आरो आदाखौ रोजा साबायखर बावनाय जाबाय मैया मोनायावहाय आंखौ थांनानै सिलिगुरि रेल स्टेशननिफ्राय लानानै फैदों नङाबा एसे खस्थ' जायो एसे गोजानानो जायो मथा मथि बेसेबां किल'मिटार जायो 15-16 किल'मिटार जाहैदों एनजिपिनिफ्राय बे बड'लेण्ड गेस्ट हाउससिम मा होनबा मोनायाव मिन्थियाबा एसे प्रब्लेम जायो आरो अट' ड्राइभारफ्रा टेक्सि ड्राइभारफ्रा एक्सट्रा चार्ज बिलाबायो बेनि थाखायनो रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो बे सोरां रेसिडेन्सियेल कमप्लेक्सखौबो एक्सप्लर खालामहोबाय आरो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सोमोन्दैबो खिन्थाबाय बड'लेण्ड गेस्ट हाउसनि बे हा प्लट होनाया बे सोरां रेसिडेन्सियेल कमप्लेक्स जेसेबांखि बर'फोर मेम्बार दंमोन बिसोरनो दान होदों जाहैदों दा बेफोरबायदि दानखौ मोननानै जोङो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ लुनो हादों सिलिगुरिफोर बायदियाव बेनिफ्राय बिराद सुबिदा जादों जोंनि आसाम बेंगल जेसेबांखि बर'फोर दङ
बिराद मेडिकेल ट्रिटमेन्ट खालामनो फैयो सिलिगुरियाव लोमजानाय साजानाय थानो जायगा गैया जायो आरो हटेलफ्राव थायोबा 2000 2500 ओरैबायदि दाम लायो एसि रुमफ्रावथ' बिदिनो 2000 2500 नङाबा मोना बा मिनिमाम 1500 दा जों बेफोरबायदि फेसिलिटिखौ मोननो हादों बिराद खमावनो 650 550 बिराद मोजां सुबिदा जादों बेनि थाखायनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे सोरां रेसिडेन्सियेल कमप्लेक्सनि मेम्बारफोर जेसेबांखि मेम्बारफोर दंमोन 64 मेम्बारफोर दंमोन ना 64 दा रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय नोंथांमोननि बे अननायखौ मोननानै जों बर' हारिया गोबां सुबिदा मोनदों बाहाय थाफैनो हादों खम दामावनो आरो भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामला आङो दिनैहाय काठमान्डुआव थांगोन आंना सिलिगुरिनिफ्राय बास दङ दा बेलासिनि 3 बाजियाव आङो मैयानो खिन्थाखादोंमोन दा आं बेलासियाव थांगोन सिलिगुरिनि बे तेनजिं नरवे बास स्टेन्ड बेनिफ्राय बासआ खारगोन काठमान्डु नेपालसिम गाबोन फुङाव सहैगोन नामाथाय आङो सेपारेट भिडिअ बानायगोन दा आसा खालामबाय नोंथांमोनहा बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ नुनानै गोजोननाय मोनबाय होननानै आरो वन्दे भारत एक्सप्रेस बे ट्रेनखौ आङो फार्स्ट गाखोबोनाय जाबाय मैया फार्स्ट टाइम नोंथांमोनहाबो नुनो हाबाय माबायदि बे वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेना मानो होनबा बियो इन्डियायावनो बानायनाय अब्ला आङो भिडिअखौबो बाहाय फोजोबसै कमप्लेक्सियनखा औ बे कमप्लेक्सआवनोखा नालाय लामा सेरावनो नोंथांमोना गेस्ट हाउसखौ नुनो हाबाय नै अब्ला दा थेंकिउसै थेंक इउ एभ्रिवान नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लाइक खालामना हो शेयारबो खालामनानै हो कमेन्टबो लिर जाहाथे भिडिअआ ट्रेन्डिंआव थानाय बायदि आरो गुबुनफ्राबो नुनो हानाय बायदि अब्ला थेंकिउसै नेपालाव नुसिगोन